हेल' लोगोफोर गोदान बोसोरनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो नै दिनैहाय मन्दिरावहाय बैसागु बरायनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा दिनैनि आंनि बे बैसागु बरायनाय भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय जाबाय लोगोफोर। खुलुमदो आया मानो फैखो खेबनि आङो दे नोंखौबो खेबसै खेबा खायलेंजाया रागा रागा सोलि नोङो मानसिया दिनै मा दिन दे दिनैहाय दिनै बैसागु नों मोसाया बैसागुआव मोसायो मोसागोन दे मोसानांगौ बैसागुआव। बैसागनि 1 थारिखआव दिनै गिबि सानाव जों सहायसुला बाथौ थानसालिनि गासिबो आफादनि सामलाय आफाद आरो साफ्रोमबो दाब दाब गामिनिफ्राय नुजाफैनाय भक्त लोगोफ्रा दिनैनि बे गोदान बोसोर बैसागुखौ बरायनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। जोङो दिनै बे गोथार बैसागु फोरबोखौ जोंनि बे गोथार सहायसुला मन्दिराव जोङो बे मुलुगाव जेरै दंफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला सोरगिदिं जेरावबो रंजाखावदों गोदान बोसोर होननानै जोंबो बे रंजाखावनाय मुलुगखौनो जोंबो लोगोसे लोब्बा लानानै जोङो दिनै जोंनि बे थानसालियाव गोदान बोसोरखौ जोंनि लांगोनानिफ्राय गाजा गोमजायै बरायना लाबोनानै जोंनि थानसालियाव सोनानै लागोन। जों दिनै बे गोदान बोसोरखौ 1431 मायथाइनि बे गोदान बोसोरखौ आरो बे बोसोरखौ जोङो दिनै बरायनानै लाबोनानै जोंनि बे सहायसुला थानसालि सिङाव जों सोनानै लागोन आरो बेनो जोंखौ देग्लायनि मायथाइखौ सामलायगोन होननानै जों मिजिं थिनानै जोंनि दिनैनि बे बरायनाय फोरबोखौ जों जागायनाय जाबाय। दा आङो साफ्रोमबो गोसो बोलोयैनो आवगायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। जय गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि जय 1431 मायथाइनि जय 1 बैसाग गोदान बोसोर बैसागुनि जय गोदान बोसोरनि बैसागुनि खारदो दे दाना जानाया बर'निया खारदोलै ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बैसागु आरो बैसागि सिख्लाखौ बरायनानै लांनो होननानैहाय मन्दिरनि गेटसिम फैबाय आरो ओमफ्राय जोङो दा बरायनानै लांसिगोन बैसागु आरो बैसागि सिख्लाखौ मन्दिर गेटनिफ्रायनो लांसिगोन आरो।
बेनिफ्राय नै जों बेनिफ्रायनो बरायसिगोन आरो ओमफ्राय बैसागु आरो बैसागि सिख्लाखौ बिनिफ्रायनो बरायना लांसिगोन लोगोफोर मन्दिरनि गेटनिफ्रायनो बरायना लांसिगोन आरो बैसागु आरो बैसागि सिख्लाया सोर जागोन नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय सासे हौवा दंबावो ना गोलाव हो दिनैहाय रबिबार बाराय जाबाय आरो बैसाग दाननि पहिला थारिख गोदान बोसोर जों गुबुन बोसोरावबो बेबादिनो खालामबोदोंमोन बैसागु आरो बैसागि आरो नैबेखौनो जोङो माखासे रावजों एसे बेखौनो बोखारलायनानै जोङो फारसेथिंजाय बारदै सिख्लाफोर होननानै बुङो आरो नैबे बारदै होननायानो जोंनि बर'नि गुदि आरो जोङो बैसागु आरो बैसागि दा नैबेखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो जेरैबायदि बरायबोदों नै देग्लाय 1431 साल बानबानि जाबाय रबिबार बाराय जोङो नैबे 10ता समायाव जोङो जेरैबायदि खालामबोदों नै देग्लाय बोसोरावबो जाहाथे बेखौ बैसागु आरो बैसागिखौ जोङो बरायनो सानदों आरो जोंनि बोथोर गोजाम बोसोरखौ जोङो मैया थांनाय दिनाव संक्रान्ति दिनाव जोङो प्रत्येक न'खरावनो गोखा आरो गोखै दुखु खस्थ'आ जोंहा थांनाय बोसोराव जाबाय जाहाथे बे दुखु खस्थ'निफ्राय जोङो रैखा मोनो गोदान बोसोराव जोङो जाहाथे नै दिनैहाय बे बोथोर गोदानखौ बरायनायानो जाहैबाय बे बोसोर गोदानाव जोङो जाहाथे सान्थि थांनो हायो गथ' गथाय खौसे लोमजानाय साजानाय जोंहा जाहाथे दाजाथों जाय जेरैहाय जोङो नै दहाय जोङो फुंनि बेलायावनो गावनि न'खराव बा जोङो मन्दिरावनो बे आफा इसोरनाव जेरैहाय बाथि सावनानै दुब होनानै जोङो इसोरनाव राहा बिदों जोङो देग्लाय बोसोराव जाहाथे राहा मोनथों नैबे बोसोराव जोङो सुखु सान्थियै थांनो हाथों लोमजानाय साजानाय दाजाथों होननानै जोङो आफा इसोरनाव राहा बिदों बिनि उनावहाय जोङो गेदेरखौ गेदेर उन्दैखौ उन्दै मान होलायदों सुजुरुब जोङो नै दा बेखौ जोङो आफा इसोरनाव राहा बिनानै आरो गोदानै जोङो नैबे बैसागु आरो बैसागिखौ गुबुन बोसोराव बरायनाय बादि नै देग्लाय बोसोरावबो जोङो गोदान बोसोरखौ बरायनानै मन्दिराव सोनानै लागोन आरो बे बोसोर गोदानखौनो जोङो बोसोरसे मानि जोङो बिनिनो दहाय लायै जोङो लोमजानाय साजानायनिफ्राय जों जाहाथे आरायग' आरो रैखा जायो नै बिनि थाखायनो बोथोर गोदान गासिबो जेरै जिब जुन्थुआनो गोदान आरो जोङो जेरैहाय मन्दिराव सोनानै लागोन सहायसुला मन्दिराव जाहाथे संसाराव गावजों गाव इनाय अननाय अयथासारखौ नारगारलायनानै खौसे संसार जालांनो हायो आरो जोङो गावजों गाव बुलाय सोलाय जाहाथे दाजाथों खौसे जों जेब्लाबो थांनो हाथों होननानै जोङो बोसोर गोदान नै देग्लाय बोसोर गोदानखौबो जोङो बेयावनो जेरै बरायनो सानदों जेरै जोंखौ जाहाथे जोङो मानसि हिसाबै जोनोम जानाय लोगो लोगो जोंहा मोनसे फाबाव फैखायो दायनिफ्राय जोङो जाहाथे मुक्ति जायो बिमानिफ्राय जोङो फाब लानाय जायो दाय खालामनाय जायो नै बेबायदियै जोङो नै दा फैयै जोङो बरायनो रोंबाय आरो जोङो मन्दिर होनानै इसोरखौ सिनायनो रोंबाय जाहाथे जोंखौ इसोरखौ सिनायनायनिफ्राय जोंखौ संसाराव सान्ति खालामो नै बिनि थाखायनो जोङो नै दिनै बैसागु आरो बैसागिखौ बे बोथोरखौ बरायनानै आलो जोङो मन्दिराव सोनानै बोसोरसे मानि जाहाथे जोंनि लोमजानाय साजानायखौ रैखा जायो बिनि थाखायनो सोनो होननानै बोथोर गोदाननि जों बेखौनो आप्लान खालामनाय जाबाय दे दाना बैसागुनो सोनानै बैसागुनो गानहोयो बा बैसागु आरो बैसागिनि खोथा दङ नै दानिया जोङो नै बेखौ जोङो बैसागु आरो बैसागिनिबो जोङो बोथोर गोदान हौवा आरो हिनजाव बारदै
माने बार आरो दै बिसोरो मोननैजों जोङो दिनै खुंगुर जानानै जाहाथे जोंनि बैसागु आरो बैसागुनि न'खरावबो जाहाथे सान्थि जायो जाहाथे बोथोर संसाराव सान्थि आरो गथ' गथाय लानानै खुंलांनो हायो बेनि थाखायनो जोङो बैसागिनोबो जोङो नैबे बिबारनि मालाखौनो होनाय जाबाय दे फाला फाला